मोनसे दुखुनांथाव खौरां बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोनाय सासे बिर जोहोलावा दिनै गोबां दुखुआव। बर' हारिनि बिर जोहोलाव एनडिएफआव थानानै हारिनि थाखाय दावहा नांबोनाय बिर जोहोलावा दिनै बेरामजों नाख्रेबजाना गोबां दुखु अलखदाव दङ। एक्स एनडिएफ 17 बेट्सनि केदार नारद बसुमतारी आफादाव उर्फे बिनुसार बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैना रांखान्थियारि आंखालाव मोजां फाहामथाय लानो हायाखै। मख'नो गोनांदि जोहोलाव बिनुसारा क'क्राझार जिल्लानि धानाकुसुगाव माइनागुरि गामिनि थागिबि। बिथांनि फोरमायनाय बादिब्ला बिथाङा 6 दानसोनिफ्रायनो एसे देहायारि जेंनायाव गोग्लैना दंमोन आरो फाहामथाय लाबाय थादोंब्लाबो बिथांनि सावस्रिया आथिखालाव गोब्राब फारसेसो हां लानो हायै, आथिं आखाइ मोदोम मोखां बुनाय आरो ओंखाम जानो लोंनो हायै जानानै दङ। फोरमायबावनाय बादिब्ला गोलाव बोसोर एनडिएफआव थानानै हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोना खामानि मावदोंबाबो बिथांनि नखरा सोरखारनि जेबो अनसुंथाइ एबा जेबो हेफाजाब मोननो हायाखै। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव नखरा खर' गंग्लायना मोजां फाहामथाय होनो अनसुंथाइ बिदों रायजो राजाफ्रा जा हायो हेफाजाब खालाम होननानै। नोंथांमोना अनसुंथाइ हरनो थाखाय एकाउन्ट नाम्बार 3825105088 आरो IFSC कड SBIN 0000119 नाम्बाराव अनसुंथाइखौ हरनो हागोन। लोगोसे बिथांखौ खौरां लाहरनो थाखाय नैबे 9957468085 मबाइल नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा खौरां लाहरनो हागोन। आङो 6 मासनिफ्राय बिराद गोब्राब लोमजानानै दङ। गुजुनाय जादोंमोन फार्स्टआवहाय, ओमफ्राय बेनिफ्राय आङो उनावहाय हां थोनो मोनग्रा जालांबाय। हां लानो हाया, रायजो राजाफोर ओंखाम जानो हाया। दिनै बेबादि अबस्थायावहाय आङो बिदिनो डाक्टारनाव चेकआप खालामहैजाबाय, मुलि लाबोबाय। थिग बेफोरबायदिनो अनेकथा रोखोमनि मुलि जानानै दा रिएक्सन जानानै आंनि आथिं आखाइ मोदोम गासिबो बुजोब्बाय, खावलाय बुजोब्बाय। दा बेनिखायनो खहा जायै जानानै दा जेबो गैला, गासिबो लांदांजोबसै। बेनिखायनो रायजो राजा आफादफोरनिसिम थाइसे थाइनै मदद मोनगोन होननानै खावलायनाय जाहैबाय। आङो गोदोनिनो एनडिएफमोन। आङो भुटान हाजोआवहाय ट्रेनिं लादोंमोन, कालिकला भुटानावहाय। आङो दिनैसिमबो सरकारनिफ्रायबो जेबो मोनाखै। आं आगोलावहाय बिदेशआवसो मावलाबायनानै जानांदोंमोन। न'आव फैनानै आं सरकारनि अनसुंथाइ मोनगोन होननानै नेयैनो दिनै आं बेमाराव गोग्लैबाय, दासिमबो मोनफुंनो हायाखै। बेनिखायनो आं रायजो राजाफोरनिसिम खावलायो जे आंनि बेमारखौ फाहामनो थाखाय, बे आथिं आखाइ बुनायखौ फाहामनो थाखाय एसे अनसुंथाइ हरो। एसेनोसै। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रे मेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबार खालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।